हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव देग्लाय 2024 मायथाइयाव ओंखारनो गोनां मोननैसो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन आरो आं बिथांमोननि बुकिं आरो कन्टेक्ट नाम्बारफोरखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनगोन। नोंथांमोना नोंथांमोननि जायगायाव जुदि नैबे भिडिअफोरखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोना जायगायाव नांगौ जायोब्ला नोंथांमोना प्रजेक्टआव दिन्थिनो थाखाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ आपडेटनि सायाव। दिनैनि फार्स्ट गोदान भिडिअनि आपडेटआवनो दङ थैसाम 2 आरएन फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय देग्लाय 2024 मायथाइयाव। लोगोफोर बेवहाय गुबै स्टार्टिं महरै दङ रुबि, मनालिसा, गेमथ्रि, लिना, दैमु, एलिसा, लंकेशर आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों रुबि नार्जारि आरो स्ट'रि डिरेक्शनाबो रुबि नार्जारि। लोगोफोर नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला नोंथांमोना रुबि नार्जारि अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि टिजारखौ नायनानै लानो हागोन आरो आं बिथांमोननि बे कन्टेक्ट नाम्बारखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। आदा, नोंनि बेफोरबायदि अननायखौ आं माबोरै नागारनानै थांनो आदा? नों बेफोरखौ मा खालामखोमादों? आंनि अननाया अराय समजों थाबाय थागोन। आयै फिसाफोर, बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो ज' नुबाय आङो। आसा खालामो बिथांमोननि नैबे फैनो गोनां भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। आरोबाव 2024 मायथाइयाव फैनो गोनां मोनसे गोदान भिडिअनि आपडेटआनो जादों गुथाल जोर फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय नैबे मोनसे गोदान बड' मुभि। बे भिडिअ आर्टिस्ट महरै दङ बिग्राय, मनालिसा, थाख्लाय, राजेश्री, जिसु, रिंकुमनि, मानाब, बिग्राय आरो गोबां आर्टिस्टफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। बे भिडिअनि प्रडिउसखौ खालामदों सोमजोर बसुमतारी आरो स्क्रिप्ट डिरेक्शनखौ होदों माइकेल मुसारि। लोगोफोर दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव थांनानै बिथांमोननि जोर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौबो आं नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होनानै दोनदों। आरोबाव मोनसे फिल्म फैगासिनो दङ लोगोफोर, अलंबार फिल्म प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनिफ्राय जोहोलाव जांगिला मोनसे गोदान फुल मुभि नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ लोगोफोर। बिथांमोना नैबे आर्टिस्ट महरै दङ प्रबिन गयारि, पाम्पलि गयारि, अलंबार गयारि, पुजा बर', जिसु खेरखातारि, गणेश बसुमतारी आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों प्रबिन गयारि। लोगोफोर बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' मुभिया जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना दासिमहालागै नायाखै बिथांमोननि टिजारखौ अलंबार फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनानै लाहैनो हागोन आरो नोंथांमोना बिथांमोननि फिल्मखौ नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। लिहार फिल्म प्रडाक्शननिफ्राय ओंखारनो गोनां मोनसे गोदान बड' फुल मुभि दाहाल। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला लिहार फिल्म इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि टिजारखौ नायनानै लाहैनो हागोन। बे भिडिअनि प्रडिउसखौ होदों पारुल बारालि बर' आरो डिरेक्टरा जादों पंकज लाहारि। लोगोफोर आसा खालामो बिथांमोननि नैबे फैनो गोनां भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। स्टार्टिं महरै दङ लिंसार, हेलेना, बिग्राय, नेरसोन, लिना, रुबुल आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। आसा खालामो बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' मुभिया जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो आरो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नांगौ अब्ला नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आं बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों। नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि जायगायाव प्रजेक्टफोराव दिन्थिनो थाखाय लाबोनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव फैदो। दिङा फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय देग्लाय 2024 मायथाइयाव ओंखारनो गोनां गाब गैयै जायख्लं बियो मोनसे गोदान फुल मुभि लोगोफोर फैगासिनो दङ। बेवहाय स्टार्टिं महरै दङ संगिना, नेरसोन, पिंकि, मुलुग, महिनी, राबेल आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। डिरेक्टरानो जादों संगिना ब्रह्म आरो प्रडिउसखौ होदों मुलुग बर'। लोगोफोर स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों आर रोनाव। बिथांमोननि नैबे फैनो गोनां बड' फुल मुभिया जोबोरैनो मोजां जागोन। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोननि जायगायाव बिथांमोननि नैबे भिडिअखौ दिन्थिनो थाखाय नोंथांमोना
गाहायाव डिसक्रिपसनाव आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै दोनदों, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ'नि सायाव। एजे फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय 2024 मायथाइयाव ओंखारनो गोनां रैखाथि बड' फुल मुभि। बेवहाय आर्टिस्ट महरै दङ मोगथां, सनालि गयारी, पुलुमनि नार्जारी, जवाहरलाल बसुमतारी आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअ'नि गेजेरजों नुनो मोनगोन। बे भिडिअ' स्ट'रि सिकेपआनो जों सनालि गयारी। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै एजे फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान बड' टिजारखौ नायनानै लाहैनो हागोन आरो नोंथांमोननि जायगायाव कन्टेक्ट खालामनो थाखाय नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आं नाम्बारखौ होनानै दोनदों, नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन। आरोबाव मोनसे गोदान भिडिअ' फैगासिनो दङ लोगोफोर। बारमोदाइ फिल्म प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय ओंखारनो गोनां मोनसे गोदान फुल मुभि। बेयाव आर्टिस्ट महरै दङ राजिब, प्रबिन आरो गोबां आर्टिस्टफोरखौ नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोनगोन आरो आं बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बारखौ नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना नांगौ जायोब्ला बिथांमोननि नैबे भिडिअ'खौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोननि जायगायाव दिन्थिनो हागोन। बिथांमोननि नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जागोन। एक्साइटेड जानानै नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो।